आयौ हाबाब सोर सेंग्रा बेलाय मेगनाव ससमा खर'आव थफि होनलायलायनाय देरलालाय नै सोर जाखो नों? Yes. आयौ एसे खाथियाव लेंहरदोगोनहाय नै सोर जाखो नों? No. 1, 2. Oma hantu. आयौ मा अमा हान्थुसि बेलाय जोंनाव मा हान्थु गैया 1, 2, 3. Burma guntu 3. आयौ मा बोरमा गुन्थुथ्रिसि बेलाय बोरमा गुन्थुथ्रिलाय गोथां बोरमाबा हाखाना मोनबाय बायनोसै 1, 2, 3, 4. Oma go 4. मा अमा गुफुरसि बेलाय जोंनाव अमा गुफुर गैया नै सोर जाखो नोङो नों बिनायखौ आं जाहोनो हाया माहाजोन गैया Rendau. Rendau. ए रिदाव लोगोसो नोङो Yes. आयु माखौ एसे बिबावखो होमबा जेबो गैया No. आंलाय माखौ एसे होबाय बायनांगौ Yes, no. Why no? आयु मा थेमथेम फारसेनिफ्राय सिफायनाय बायदि रायलायखो होमबा बे मा मेगन खेबखो होमबा आंखौसो गोसोथोबाय नामा I am dog. आयु दग होननाय मानि मा होननाय जायो आदा Dog money. Gentleman. बेथ' इंराजि भाषासो नङा होमबा आदा Yes, no. No, yes. Yes, no. आयु मा खालि एसेल'बो जासियो खाथियावबो लेंहरो माथो नांगौ नोंलाय Water, water. आयु मा वाटारसि दै, दै. ए दैसो गांदों नोङो र' आं लायनि Salia. Sini haki. Kau breng. Ibar bring bir phaba gola nang biti. Kau breng. ना लोंदो आदा Thank you. Misty. Godoi. I'm Cambrang. I'm Cambrang. आयु मासि गुदुंमोन होनबा फाग्लानि आखाया Gau breng. Goस्थोआबा गबावगोन